viewers, welcome back to my channel. Kasih kita buka kolom murbai, hari ini kita online kasih buat. Anda viewers pun isi jadi macam kita vlog lah nanti lepas. Asa kalam boleh sukses naik dengan ni. Ada jadi ane channel aku dah online. Please ane channel aku subscribe kalam, like, share, comment, ada notification bell icon kau tuna dah bawa mana. Jadi ni vlog ku ang mabak phone ni pernah lana isa bay. Jadi ukap sab sahada ngarana phone au isi. Amprai babe tu dah sekarang ini. Amprai ang base karyanya. Jadi breakfast itu kalam tuakai arena. Mana menlai dinner kisri jangan kita kan dinner tu ha. Phone saya hendak kisri kena jangan nanti dinner ni dah mesti nanti. Amprai babe tu kisri zakai nanti. Ikannya jadi habis tu jangan sih nama pun sih kisri kena nabung arena. Tapi inta kaya ang kisri jangan tak kaya. Ang mana menlai dali ko bas kas no arena. Dali ko na dapat bas kang akin nanti. Jadi basi zaya arena. Jangan sih pada basi arena. Sampai dah bikun angge dali ko basi kasin dong arena. Nailang deh ba, jadi ni blog ko ber. Angge jadi kisri ko mabadi song deng angge. Ambil hedeng, kaju hedeng, nai kaju sampai almond hedeng arena. Sampai alu ko orang lagar bayar, alu cair ni apa bayar. Jadi kita go, jadi macam mana? Sampai anda konsei kopi. Kisri song bagai ekstra labra nangge bayar. Onkaynya आङो लाब्रा संला आरोना ओरैनो होफाखाजोबसै ओमफ्राय दा माबानि मा होनोमोनलाय बिनि पकरा खालामबावनोसै आं ओमफ्राय माबानि कफि बे बाबाया जेबो ओंख्रि जानो नागिरा नालाय ओमफ्राय बे खिस्रिल' जायोना जेबो ओंख्रि जानो नागिरा बेनि थाखायनो आङो जेनेबा बे खिस्रियाव मा होफायो बेखौ जायो जानायालाय जेनेबा ड्राई फ्रुट्सफोरखौबो जायाना बियो ओमफ्राय आलुखौ खिस्रियाव होफाबा जायो आरोना बेनि थाखायनो आङो जेनेबा माखौ जायो होफालाबायना होयो आरोना ओंख्रि संबाथ' जाया नालाय आरो ड्राई फ्रुट्सखौ ओरैनो जाया बिदियाव होफाबा जायो आरोना ओमफ्राय एसे रस मोननायनि साननानै आङो माबाय आरोना होफाबाय जेनेबा बेफोरनि माबाफोरखौ मोनगोन ना दा गबा ओंखायनो होफाजोबबाय खनसेनो आङो बेयावनो एसे मोजाङै एवनानै लाखानोसै नैबे आलुफोरखौ दा मोजाङै रुइनायनि मा होनगासिनो बे ओमफ्राय आङो लेखा फोरोंदों ओमफ्राय माबा माबि गाबज्रिगासिनो दं मा जादों रोङासैदां मानसिया ओंखायनो लाखोमाबाय नै खावसेखौ बावबाय बियो ओंखायनो लाखोमादों लाइटआबो थांलाय फैलाय बाहेरायाव अखा हादोंना लाइटआबो थांलाय फैलाय जागासिनो दं ओमफ्राय बेजों लोगोसे मा जादों जोंना इनभार्टारा थारमाने प्रब्लेम जायाखै थारमाने मैया बानायनो फैदोंमोन नालाय बे लाइटफोरखौ चेक खालामफैदों आरोना अबेबा गाज्रि जानाय दं नामा होननानै आरोना ओमफ्राय जोंनि रुमनिया बे रुमना थारमाने नैबे मोनसेया जोङामोन आरोना नैबे लाइटआ जोङामोन ओमफ्राय एफा बुरजा बाल्ब दंखायो नालाय फार्स्टआव जोङो खिथायाखै आरोना जेनेबा मानोथो नांगौ एफा बुरजा लाइटखौ सावजोबखाया नालाय बे मोनसेया जायाखैमोन नालाय ओमफ्राय दा बेखौ मैया फैदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो चेक खालामहोखानोसै होननानै चेक खालामहोदोंमोन आरोना चेक खालामनायाव इनभार्टारखौ मा होनोमोनलाय बियो नायदोंमोन नालाय इनभार्टारखौबो ओमफ्राय फेनखौबो माबाजों इनभार्टारजों जइन खालामदोंमोन नालाय बे रुमनिखौ ओमफ्राय दाना उनाव बियो लाइट बानायग्राया माबाखौ दांदोंमोन आरोना इनभार्टारखौबो नायदोंमोन नालाय चेक खालामदोंमोन नालाय ओमफ्राय दाना सुइचखौनो अफ खालामनानै दोनदों आरोना बियो अन खालामलाङाखै ओमफ्राय आं सोंखादोंमोन आरोना गासिबो थिगजोबना जाखाजोब्बाय होननानै ओमफ्राय आंबो बे सुइचखौनो नायनो रोङाखै कि अन ना अफ आरोना ओमफ्राय दाना उनाव दिनै मा जाखो मैयाथ' जि जाबाय जेनेबा लाइटबो दंमोन जेनेबा लाइट थांबाबो इनभार्टारजों जाबायना ओमफ्राय इनभार्टाराथ' चार्ज जानो मोनासै नालाय दिनै ल' जानानै फुरा रेड ल' जाजोब्बायमोन आरोना लाइटआ थाङाखै दाबो थरनैल' आरोना बेटारिया चार्ज जाबाय दासो ओमफ्राय थरनैल' दाबो लाइटआबो थांलाय फैलाय जागासिनो दं अखा हानाय ना लाइटआ थांथाराबा हामगौ फुल जाथारबा थांलाय फैलाय आं दा ओंखामजों दालिजों खनसेनो आं खनसेनो ज' सुदों लाइटआ गैला बे इनभार्टारनिखौ होआखै नालाय नोंनि सेन्देला गान अखा मोफ्लामगासिनो दङ बाबा आं नायलाय माइ गादों आं कारपेटआव माबायाव गाखादों अके फुरा हागासिनोथार नै लिरला
Finish खालामबाय दा लांफानाय नङा ए थौलाय आं चेक खालामनो र'नि आङो दै माबाखानोसै होखानोसै जाबाय आंना नै दै होजासिगोन दै होनोसै आङो जासिगोन नै आलुआबो मोजाङै माबा रुइनांगौना दा बेनोबा बेसेबा बुरजा जागोनसो माइरंखौ आङो एसे बुरजाद्राय बायदि मोन्दों बुरजा जासिगोन खोमा थाथोंसै थेवब्लाबो दा गोदौबाय नै नै दैया रानलायलायबायमोनहाय खामलायलायबायसो नामा बाल जा मोजां मोनखाबाय नै दसेनो आलुखौसो नायनांसिगोन आलुखौ नायनि र' आलुआ जादोंना जायाखै ए जाबाय आलुआबो नायद' नै आंनि खिचिरिया मोनबायानो संख्रि नायनोसै दाना आङो लाइट होआखैना आङो ओंखायनो कालारखौ मारैबा नुदों र' लाइट होनि नै जाबाय फुरा रेडि जा गोथाव जाखाबायदां आङो माबा साखिनायनोसै संख्रि ओमफ्राय बिनि उनाव पक'रा बानायनोसै आङो कफिनि होमबानो जाबाय बांद्राय गुदुंबाबो जानो हायाना एसे गुसु जाखानांगौ जि गुदुं जाबाथाय खामब्र'लाबायोसो आं संख्रि नायनोसै आरोना एसे पक'रा बानायनो थाखाय नै आङो कफिखौ हाखाबाय फिसा फिसा बांद्राय फिसाथार नङा एसे गिदिर गिदिर हाबाय आङो सामब्राम फानलु ओमफ्राय आं बेयाव होदों सिङाव थाबाय मा होनोमोनलाय सामब्राम गुफुर एसे ओमफ्राय हाइजें एसे होदों आरोना आङो ओमफ्राय नै बेसना बेखौ होनानै लागायसै आङो ओमफ्राय आङो माबा अखायाबो खोरोमगासिनो दङ ओंखायनो गियोबो आङो अन खालामनो मबाइलखौनो दसे अफ खालामलाय दसे अन खालामलाय खालामगासिनो दङ मोजाङै लागायथारनोसै आं आखाइ मोननैजों आंना दोनग्राबो गैला नालाय मबाइला जा खस्थ' जायो आखाइ फारसेजों आरोना जा मोजां लागायबाय आङो संख्रि होबाय हालदै एसे होबाय एबार सावनोसै आखायासो आलौनाया जाथारसिगोन बे बानलुआ गोसा जादो दुङाखै थावा आखाइजों दांनो बानानै सामसजों सोरबाय आं आखाइया हाव हाव मोनदोंलायबाय आंना आलौनाया आयावसो गोलैबावबायहाय माखौ गारदों माखौ जादों हो मोजां बासिना जा आंना रेडि जाबाय नै जा बुरजा लाबोखाबाय आङो खिस्रिखौबो पक'राखौबो जानोसै आङो नै फार्स्टआव पक'राखौनो ट्राइ खालामसै आङो बाबा so crunchy Kecap ada mana? Kecap nanggung je. Kali kecap nanggung bina. Punya ni. Kecap. Awan kecap mana? Lu jangan ada mana dua? Ang jaya pokora kecap je. Jangan ada mana pokora kok? Jaya. Aku mau apa?
Very yummy. Ăn ra yummy. Yummy, yummy ketchup. Ăn là xương không xương sạp không lên là sẽ chậm. Hả? Ừ. Ketchup cũng không dần. Ừ. Rồi. Ouch. Now let's eat. How with this? How with this small? Dạ đứa là không dàn. Hai chính là ra có trong một đầm đồng. Hai giang. Nhưng đuôi sẽ ăn được rồi. Mà ăn chả có gì nữa. Ồ khổ. Không dạ không ai câu hả? Ăn không phải đuôi first one này. Nơi bốc ra cái chậm chừng. Nơi. Đi được. Dạ được. Nơi Spiderman. Seru nó sao bên đây? Nơi chứ. Nấu rồi lại nữa. Thì đó nên không bao giờ là quăng hả? Dạ. Ngon. Nhưng đi sửa lại không? Bạn lúc mình cho bé hả? Mà đi bàn lúa. Very spicy. Big. Mà đi cái đầu xin phi bị gọn. Nó quá khi mình được không? Ba bạn ở đấy phòng thiêng hả? Nó quá là ngon thì ba bạn ạ. Đó này. Bên đấy phòng thiêng. Nó cái là Alo ạ. Alo này. Alo như bạn đang làm. Miếng rán này. Alo. Lấy bột đơn béo. Baba nung ready béo. Ang ko ani sir ko man ko. Hả? Nung ready béo. Okay. Lagi ni sir. Garte. Circle body ra cái xuống nè. Alo. Đây my favorite alo. Đây. Bye bye. Channel subscribe. Ê, này xin đừng ăn này. Alwa gì cũng được nè. Kopi apa gede tak? Light dia na. Đây mình chơi gì rồi luôn đây vậy? Thang thang jala. No pada zebbat hai. Ya dan thang lepas je pada. Inverter lo sa bobat hai. Nai đâu kun si tanang. Mà tôi sẽ nâng lên ly đắng. Giờ tôi suy nghĩ là làm ngủ. Ya. Bí mà nó kan aku dek ke vegetable jangan aku nih ya bawa. I know that. But I like crunchy. Mas nanda rồi bây giờ. Vegetable pulp.
मामानि भेजिटेबलखौल' जायो आङो नों गोथावसिन नालाय आं एबार मम' संसै मम' माबाखौनो मैदाखौ लाबोनो रोङाखै मा मैया मैदा मम' सावग्राया मम' बानायग्राया मिसाल' दाबाय गोसोआव ला नोङो बानलु रोङा बानलु दङ खुगायाबो स्राय बिदि जागोन नै गिलासा लांफा खुगाया स्रा होमबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जानोसै आं जानोसै थारमाने एसे गोसो होनानै आरोना जिनो मुगा मुगि जानोसै आरोना ओंखायनो आङो लाजिबाय आरोना नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन होनबा